लोगोफोर नै गारि इन्सुरेन्स बानायनो फैदों बै स्कुटिनि नायलांबाय थादो भिडिअखौ इन्सुरेन्स बानायाबाबोथ' सालायनो हायाना बे जुगाव मालाबा फट' खेबखुमागोन बांसिनसो जुरिमाना नांगोन बेखायनो इन्सुरेन्स बानायनो फैदों लोगोफोर हाखु दाखु हारसिं मानसि माल गारिबाय आरो गारिनि इन्सुरेन्स बानायनो फैबाय नै लोगोफोर दालिगावआवसो बिल्डिं गोजौआवसो गाखोलांगासिनो गाखोगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो मा माखौ होनो हायो लोगोफोर हयथ' अफिसाव खेबहोनोबो खेबहाबो जानो हागौ लोगोफोर नै इन्सुरेन्स अफिसाव हाबफैनानै बानायबाय मोनलांसै लोगोफोर दसे उनावनो क्लेम बानायनो थांदों अफिसाव 1300 1450 थांबाय लोगोफोर गारि सालायबाबो लाब गैया माथो सरखारनोसो होबाय थानांगौ ओमफ्राय नै लोगोफोर लाबोबाय थांसै गासियाथ' गलायलांबाय दालिगावआव दै लोगोफोर नै थांसै दसेनो जायो बेखौनो बिराद दिगदार खामानिया खम जानांगौबा आरो बेसे दिगदार ना लोगोफोर ओंखायनो आं बानायफैखाबाय लोगो लोगो पलिउसनबो बानायलांखानोसै लोगोफ्रा नुवाखैबो जानो हागौ आंनि गारिखौ बेनो गारिया बेलायनो गारिया लोगोफोर आं जे दहाय इन्सुरेन्स बानायनायनि भिडिअ बानायदोंमोन ना लोगोफोर नैबे गारिनि नङा दै बे आंनि बाङासिङा गारिनि नङा स्कुटिनिसो आंना बे कम्पानिबो गैला लेखाबो गैला पुलिसन इन्सुरेन्सबो गैला जेबो मोनला स्कुटार गारि गोदोनि स्कुटार आबै आबौमोन सालायग्रा स्कुटारसो बेखौ नोङो लेखा बानायनो थांबाबो मिनिसिगोनसो ओरैबायदि खिन्थु माबा मोनसे जायोबा गारना खारनांगौ आरो बेल' खोथाया गारिखौनो लाना खारनांगौ गारिखौथ' अबाव गारना खारनो गारिखौ लाना खारनांगौ बेबायदिसो बहुद बार नायबाय आंखौ हमबायबो बहुद बार पुलिसफ्राबो हमबाय एमबिआइफ्राबो हमबाय बहुद हमबाय आंखौ खिन्थु कम्पानि गैया होननानै आंखौ हगारफिनबाय थायो आरो बेनोल' खोथाया आं दहाय इन्सुरेन्स बानायनायनि माबा बानायनाया भिडिअ बानायनाया स्कुटिनिसो जोंनि स्कुटिनि लोगोफोर ओरैबायदि फाग्ला हायावबो सरखारनो हरनांगौ नों गारि गंसे बायगोन बेबो सरखारनि नामावसो हरनांगौ नामावल' गारि बायदों होननानै नाम मोनो नंगौना नङा लोगोफोर नों दा गारि बायबाय 1.5 लाख 2 लाख 1 लाख 20 1 लाख 10 बेफोरनि लोगो लोगो सरखारजोंसो सिनायजानाय नंगौना नङा लोगोफोर आंनिबाथ' बिदिसो आंनि साननायाव आं दा गारि बायबाय 1.5 लाखनि 1.5 लाखनि गारि बायनाय माने सरखारनो नाम हरनाय बिदिसो जाबाय बोथोर सफैब्लानो इन्सुरेन्स बानायनांगौ बोथोर सफैब्लानो पुलिसन बानायनांगौ पुलिसननो पारमिटनो रड पारमिटनो माबा हेन टेन बानायनांगौ ना नंगौना नङा लोगोफोर आजिखालिथ' फेलबो सालायनो हाला केमेरा ख्रेब खेबनानै हरबानो नोङो लोगो लोगो माबा हैनांगौ फाइन हैनांगौ बेबायदिनि थाखायनोथ' आंबो दिनै हाखु दाखु बानायनाङैनो गाबोननो जोब्बायमोन आंनि इन्सुरेन्सआ ओंखायनो लोगो लोगो दिनै बानायहैबाय आं लोगोफोर इन्सुरेन्स गैयाबाबो गारि सालायनो हाया गारियासो आंनि माबा मोनसे जायोबा गासिबो गावनो थैजोबनांगौ बेखायनो दिनै बानायहैथारबाय आं लोगोफोर नै दाना फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनो नागिरदों लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियावनो
फोजोबनोसै फिसाजोखौ दोनलांनानै फैनाय थांनायावनो लोगोफोर नै लेक्सारआ मेट्रिक फाइनाल होनांगौ टिउसन लायाबानो उफाय गैया। टिउसनाबो गोजानथार रामदेव सेरजों थांनानै बेसेबा गोजानावसो लोगोफोर। रामदेवआवबो हाबनो मोनला दाना, नङाबालाय रामदेवनि बाउन्डारिखौ देखायगौमोन आं लोगोफोर। दाबो आं दा एसे नाजागोन आरो साइडनिखौ देखायबोनो मा मा दं लोगोफोर। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे दिनैनि ब्लगखौ लोगोफोर। रामदेवनि सारिय'फाले बाउन्डारियाथ' दंजोबखायो, आंथ' हाबनो मोनखाया, हाबनोनो होआ पाब्लिकफोरखौ। नै नोंसिनो देखायनोसै आङो माबायदि, बेसेबां मोजां सुन्दर बानायदों लोगोफोर। नायलांदो नै, हाबनोथ' मोनखाया नालाय नै बेसेबां मोजां गार्डेन। ब्लग बानायनोसो मोजांथारना लोगोफोर। नैबे वाल लोगोफोर, आरो बे वालनि बारनानै स्कुल दं लोगोफोर। आरो नैबे आलु गायनानै फानो दै लोगोफोर, बेवहाय बे एरियायाव रौमारि एरियायाव दुनियानि आलु ओंखारबाय। नुवाखैनो, बे गासिबो आलुजोब, बे गोथां गोथाङा गासिबो आलुजोब। नै बुरगासिनो सुगासिनो मालाय लोगोफोर। नै रामदेवनि नालेंखर बागाना रिल्स बानायनोसो बिराद मोजां ना लोगोफोर। गैयाबाबो 15-20 बिगासो दं लोगोफोर। नै नालेंखर बागाना बेसेबां मोजां। नै बेसेबां मोजां नै लोगोफोर, नालेंखर बागान गोजा बियो फाथानजलिनि। एकदम खोमसि नुलायनाय, माबायदि नुयो नायजोबबा मिन्थिगोन लोगोफोर दिनैनि ब्लगखौ। नालेंखर बागान फुरा नालेंखर गोजा, हाबनोथ' होआ नालाय एकदम साइडजोंसो हाबनानै फैबाय आं लोगोफोर। दाबो नुबावबा दायसो जाबावगोन, सिकिउरिटिफ्रा रायो। नै बेसेबां सुन्दर नालेंखर गोजा, रिल्स बानायनो मोजांथार। नै बेसेबां मोजां, नै खोमसि नुलायो, नालेंखर गोजा बे लोगोफोर। नायनो बिलाइ नालेंखर, नै फाथानजलिनि बियो लोगोफोर, फाथानजलिनि नालेंखर। जोंना फाथानजलि खाथि नालाय हाबनोसो मोना, बिनि थाखायनो आं बे ब्लगखौ बानाया फाथानजलियाव। दिनै आङो साइडजों हाबनानैसो बानायदों लोगोफोर, हाबहोआना पाब्लिकफोरखौ। नै बेसेबां मोजां फाथानजलिनि गार्डेनफ्रा, रिल्स बानायनो मोजांथारना लोगोफोर। नाय नुबाय दा लोगोफोर, बेसेबां मोजां नालेंखर बागान गोजा। आरो हरै स्कुल खाथियाव बिबार बागान। रिल्स बानायनो गोसोबा सोरबा रिल्स बानायनोबा मेन गेटजों हाबदो, गेट पास बानायदो, हाबदो आरो लोगोफोर। नै बेसेबां नालेंखर, माबायदि खथ्थ' मोजां मोजां। नै बेसेबां मोजां मोजां नै लोगोफोर, नाय नै फाथानजलिनि बियो। जोबजासेथ' आं खेबनो हाला लोगोफोर, ओरै जिं जोबजासेथ' आं खेबनो हाला, बेखिनियानो नै। ओरै जिं जोबजासे नायनानै देखायनांगौबा लोगोफोर, आंखौ दानो सिकिउरिटिफोरा रायगोन। सिकिउरिटिफ्रा हाबहोआना पाब्लिकफोरखौ लोगोफोर, बिनि थाखायनो आङो साइडनिफ्राय खेबनानै देखायबाय।
गैयाबाबो 20 बिगासो जागोन लोगोफोर। रिल्स बानायनो गोसोबा सोरबा मेन गेटजों हाबदो बानायफैदो। नैबे माथावरि मालाय सिकिउरिटि गिदिंग्रा लोगोफोर, ओरै नैबै वाल ओरै गिदिङो मालाय सिकिउरिटिफ्रा। दाबो आंखौ नुसनबा रायबावगोनसो। बेबायदि फेन्सिं होजोबनाय जोब, हाबनो लामानो गैया। हाबहोनायबाथ' गोसोबायदि रिल्स बानायनो ब्लग बानायनो बिराद मोजां जागौ। हाबहोआना नै बे फेन्सिं होनाय जोब। लोगोफोर चारिय'फाले फेन्सिं थारजोब। नै नाय बेसेबां मोजां फेन्सिं थारसिंजों नायनो नालेंखर बागानखौ। बेखिनियानोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै। लोगोफोर बेसेबां खोमसि जालायनाय, बेसेबां गुवार। हाबनो मोनालै लोगोफोर, नै फेन्सिं गेट दंजोबो। नै नङाबा रिल्स बानायना हगारगौ आं लोगोफोर, हाबहोआना बेनि थाखायनो। नै बेसेबां समायना। मेन गेटजों हाबबालाय हाबनो मोनगौ लोगोफोर, खिन्थु जोङो मानो होनोबा जायगायावनो नुखानाय खाथिनि मानसिखा होननानै बानायो आरोखि, नुवाखैनो बेसेबां मोजां। नालेंखराबो फिथाइ थायबावबायसो लोगोफोर। जों मानो होनोबा लकेल मानसि, सोर नायनोब्रा बेफोर बागानखौलाय होननानै जोङो बानाया आरोखि। लकेलनि मानसियाथ' रावबो नायखानाय नङा होननानैनो, नङाबाथ' बानायगौ। मेन गेटजों हाबबा हाबहैयो लोगोफोर, खिन्थु साइडजों हाबोबा माबा माबि लांजानो गिनानै रायो आरो। मेन गेटजों हाबनांगौ रायलायनानै। ओरै खाग्राबारिजों फैदो, रौमारिजों ओरै खाग्राबारि दावखोदो, बेयावनो पातानजलि साइनबर्ड गिदिर दंखायो, बेजों हाबबानो मोनो पातानजलिखौ। दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय।